मा ओंख्रि जानानै फैखोब्रा आबौमोन? बुद्रामोननि बिफां सायायाव जिरायफैथ'दोंलै दसे। सान्दुङा बिराद गोसाथारना एकदम बालायलायनाय मोनथारबाय आं न' सिङाव। बेखायनो दसे जिरायनो होननानै फैथ'दां बाहाय। ओमफ्राय नोंलाय मा खालामदों? ओंखाम जाखांबाय? मा ओंख्रि? जोंनाबो बेनोलै दालि मैथा बाथोनसो। औ दा दसे थानानै थांसै। औ दे औ। ओइ दसे दोनथ' दे दाहरगोन आङो। नै आब' जिरायफैथ'दों जों खाथियाव। औ दाहरगोन आं दे। औ मबाइल लाखोलाबाय था। औ दे दोनथ' दे। माबासोलै आबौ जोंना मैथा बाथोन ओमफ्राय दालिसोमोन। बेखौनो जाना फैबाय। सान्दुङाबो जि गोसाथारलै आबौ। ओरै फैदो जिरायफैदो। जोंना माबासोलै आबौ। आइया दिनै आं अनला ओंख्रि जानो लुगैनायखाय अनला ओंख्रि संना होदों। गरमबाबो जाबाय आङो। अनलाजों अमा बेदरजों संदोंमोनलै आबौ। हाब फिसौ माथो गोथावथारलै। आंबो अनला ओंख्रि जानो लुबैदोंलै। बिहामजोआ संनो थिनबाबो संथारा जोंना। र' संहोनांगोन आङो। बिराद जानो लुगैदां अनला गोजाबाबो जानोसै आङो। बोराय देहाखायनो जाथारला गेरेबलांथारबाय देहाया। आबौआ बेदर हारा अरनो हाबावो दा? हालालै फिसौ एकदम बेदर हाराखौबाथाय नायनोनो बाथारबाय आङो। नायलाय हाथायानो मोनसेबो गैला आंना हा। आबौआ गोदो सिंग्रिया कमप्लेनसोमोन बेना आबौ। गावदो। ओइ खिग्रमा जाम्बा गोदो आबौआ एकदम राजस खान्ना बायदिमोनब्रा। आंबो नुदोंमोनब्रा आबौखौ गोदोसो सिंग्रायाव। एकदम बिराद साइसखामोन। आबैयाबो बिराद साइसखामोन। खम सेंग्राया साइस मोनलै बेना आबौ नों। आबैया नोंजों खिथु खम खारफालायथारोमोन खोमादां ना आबौ? हाबाब आबौमोन दा बुंसै। नोम्बैयाथ' आंखौ नुबानो माबा बेहा फैफानोसो दावराव जाबाय थायोमोन। आंसो दाद्रि दुद्रि होयै गारबोलाबायोमोन बेखौ। माबा सोरजोंबा गोसथोजासेसो बिराद खालामसो गारथारोमोन गावखौ लाबोआ बायदिनो नोम्बैया। माथो गावसो सोरजोंबा थांजानो गिनानै सिखा देगा देखायलायनानै लाबोलायदोंमोन नोंना आबौ माथो। आबैयानो खोन्थादो। नोम्बैया गोदोहाय एकदम आङो एकदम लाबोआ होनबाय लांथ'वा होनबाय आङो। ओमफ्राय मा खालामखो नोम्बैया आंनि गामसा सारामायाव हमनानै एकदम फैफानोसो गाबफालाबायबायब्रा एकदम। होमब्ला सेंग्रामोन नालाय आंबो जि लाजिनाय मोनलायलायथारबाय आङो। मानसिफोरबो दङ एकदम लासिं सिं जाथारबाय आंहा। एकदम गामसाखौनो हगारला मा खालामबावनो दाना उफाय गैया लाबोफानांबाय आङो। जा फानिखालै ना आबौ। आबौलै आबैयाबो खम साइसमोन बेना गोदो सिख्लायाव ना आबौ। हाब दा बुंसै नोम्बैया ओरैबायदि साइसमोन एकदम हेमा मालिनि बायदिखामोन। खानाया बेसेबा गोलावमोन। गोदोनि मानसि नालाय खानायफोरखौ गोलाव लायो। दानियासो माबा लामब्रे लुमब्रे बा खिथुथिं गैया सिगांथिं दंबा उनथिं गैया बेफोरबायदि गोजा जाजोब्बाय। नोम्बैनि खानाया हनै नायलाय दाबो गोलावैनो दङ मालाय। ओइ आसोलफोर मा रायलायबाय थादोंब्रा सान्दुं गोसायावलाय? सफैबाय। फैदो जिरायफैदो नै बाहायनो। खामफ्लायालाय भाइ हायाव जिरायनांगोन दंफां रोदाफोराव। नोंहालाय मालाथो सफैनाय राखेब? बा मालाय सफैबाबो खबर गैलायथाराब्रा जोंफोरबायदिखौ सिरिसो थाफैलायबावो। होद नोंनाबाथाय जाथारलायबाय। आंनो मैयासो सफैदों बेलासियाव। आं एसे हांखादावरा फैनायखाय खबर हरासै आङो। गाबोन मालाबाफोर खोन्थाहरसै आङो होननानै। ओमफ्राय नै दिनै लोगो मोनबायानो माथो। दे होमब्ला बिदिबालाय जिरायदो रायलायलायनोसै ज'नो। हाब आबौ मारै दङलै? हाब बिराद गरम मोनथारबायलै आबौ बेखायनो नोंसिना दसे बिफां सायाव जिरायनो होनना फैबाय। जोंना बिफां सायानो गैथारा नालायब्रा। फैदो जिरायदो नैबाव। खामफ्लायालाय भाइ दंफां रोदाफ्रावनो जिरायनांगोन। माबासोमोनलै आबौ जोंना थास' आथिंजों ना गोरानजों संदों। ओमफ्राय ना गोरान बाथोनबाव। गान्दुलायालाय आबौ गान्दुला गैया नामा? बैलाय हनै खिथुआव जिरायनानै दङ नुवाखै नोङो? बा आसोला
दंफां सायावसो आथिं थिखोदावलायनानै जिरायथारदों बियो आबौ लासैनो रबलांलांबायलै आबौ एकदम गोदोनि सुपार हिट हिर'सोमोन आबौमोनहा जोंना मालाबा थांले आबौ दे ओंखाम जानो आं आइखौ बुंखागोन आङो बाबाखौ बुंखागोन आङो थां दे आं फन खालामना लिंहरगोन आं दे आबौ दे ओंखाम जानो थां जोंनाव दे नांलायलायालै मा फिसौ मा ओंखाम जाहैलाबायनोब्रा आंलाय आबौ जाहैथारनांगोन जोंनाव ओंखामखौ एकदम नोंनि थाखाय अनला ओंख्रि बर'नि ओंख्रि संनानै जाहोथारगोन आङो आइखौ बुंखागोन आङो संनानै जाहोनो थिननानै थांथारनांगोन दे आबौ दे एकदम दा थाङा थांथारनांगोन आं लांफैगोन गारिजों दे फिसौ मालाबा जागोन बियो आरोना जोंनावबो थांनांगोनलै आबौ जोंनि आइखौ बुंखागोन आङो दे होमबालाय फिसौफोर नोंसोर जिरायलायथ'दो आं दसे गोलांहैनोसै दे आबौ थांदो दसे उन्दुहैदो जोंबो दसे जिरायनानै थांसै दे नोंसोर जिरायबाय था रायलायबाय था सान्दुं गोसायावलाय न'आव थांनानैलाय मा खालामहैनो बेयावनो जिराय दे होमबा फिसौफोर आं दसे गोलांहैनोसै दे राखेब आबौ जिरायथ'दो दे आबौ दे आं दसे गोलांहैनि जागोन दे आबौ नों गोलांहैदो थां ओमफ्राय मा खबर फाय माथो माबा माबि खोनादों नोंखौलाय मा खोनालायखोब्रा मा खोनायो नोंसोर आंखौलाय माथो सिखिरि बिरबोहांनो मा सिखिरिब्रा बबेनिफ्राय बिरबोनोब्रा सिखिरियालाय थोद जाम्बासोलै नोंसोरबो मा खोनायोब्रा फाग्लानो फाग्ला बेथा देन्जार जाबायलै मानसिया जोंनो खोन्थालायथारला दाना खोथाफोरखौ आसलसो दाना बियो बा वाट्सएपआव नायनांगौब्रा बेखौ हरनि 12ता 1तासिम अनलाइन थाखायो फाग्लासो जाखागोन उन्दुनो ओंखारखादां गैयासो होनो बेथाया गैयाबालाय बे हरनि 1ता 2तासिम बबेनि अनलाइन थानांगौ जाखो होमबालाय थोद मारै नुयोब्रा नोंसोरलाय उन्दुआ नामा नोंसोरबो होमबालाय नोंसोरबो उन्दुयैखायनो होमबालाय सिख्लाफोरजों रायलायबाय थानायखायनो नोंसोरबो आं अनलाइन दं ना मा दं बेखौ मिन्थिदों माथो होमबालाय नोंसोरबो रायलायो होमबालाय ना गान्दलायाबो खम नङालै आसोलसो गान्दलाजों हायो गान्दलाना मालाय 2 3 गाहाम दंथारो सोरबा सिखिरि सोरबा बेरे सोरबा माबा माबिनो एकदम दंथारो बे खिग्रुमाया साला गावखौ दोनथुमनानै आंखौसो बुंलायबावो गावनिखौ सोंलाय बेसेबां दङ दे नोंसिनि आग्लायनायखौ आंनो सासे होदोब्रा माथो नैबे बिथांखौ नायथारा नोंसोरबो गावस्राल' 3 4 गाहाम लाथारो ओमफ्राय नोंथां भाइ एफा गोजानाव मानो जिरायहैखो खाथियाव फैनानै जिरायफैदोब्रा मा सिया जाखोब्रा जोंखौलाय मालाय टाउनाव फरायहैनायखाय जोंजों खाथियाव जिरायदेरफा जानो बाबाय नामा खाथियाव फैदोब्रा रायलायनोसै गोजानद्राय जाबाय नामा भाइ जानायखानो होनदो खाथियाव फै दे बिदिब्लालाय ओमफ्राय आं बुंनाया बोरै जाखो खबरा खोन्थानायाथ' खोन्थादोंमोनलै आङो भाइ ओमफ्राय खेबसे नायग्रोनायनो होनदों आरो ओमफ्राय दा मा बुङो सिख्लायाथ' नोंखौ नायग्रोनो होनदों नोंथाङा मा बुङो नै बे सिख्लाफोरबाथाय खालि बिदिनोल' खालि माबा नायग्रोनाय माग्रोनाय बेफोरल' आरो डाइरेक्ट जानो हाया होमबा फाग्ला डाइरेक्ट जाबायनाय मा सोरबा सिख्ला मानसिफ्रानो नायग्रोनो होनदों नोंखौ वाट्सएपआवबो नोंनि फट'खौ हरदोंमोन आङो बेनो ओमफ्राय फटकजों नायबाल' जानाय नङा होननानै बुंदों ओमफ्राय दा नोंखौ फेस टु फेस नायनो होनदों आरोखि रायलायगोन होनना बुंदों दा रायलायनानै जायहा गाव दङ थांलायदो आं नाम्बारखौ होना होनोसै ओमफ्राय नोंसोर बाहाय लोगो हमहैयो रायलायहैदो ओमफ्राय सिख्लाया उनाव आंखौ गारना थांफिनबालाय बेखौ हले आं मिन्थिला नोंसोर गारलाया मा जालाया बेखौ हले आं मिन्थिला मुथथे आं खालामनानै होनांगौ होबाय ओमफ्राय रायलायनांगौ रायलायबाय ओमफ्राय जाया बे नोंसिनि सायाव दंसै आरोना ओइ आंनि माबानि लोगोलै आंनि हिनजावनि लोगो नै नांगौ होननायखाय रायथिना होदोंमोन आङो माबा नायग्रोलायगोन जाहैदो बबेनिब्रा सिख्लाया माबा लाफा गामिनिलै बै लाफा गामिया सिनाया होमबा नोंसोरो बै लाफा गामिया बेनिसो बे गामियाव साफा सिख्लाफोर दङलै भाइ आंनोबो सासे नांबावगौमोन आंनियानो माबा सोमब्लेब्लेसो जाथारबाय दे नाम्बारफ्रा हरलाबायदो थाथा नायलाबायनानै गोसोथोआ सोंलाबायथारसै आङो ओमफ्राय देनां गोसोथोलायमारनानै माबा माबि दावराव जायोब्ला आंखौ हले जेबो बुंनो मोननाय नङा दे भाइ होनखाबाय आङो नोंखौलाय मा बुंबावनोब्रा आंलाय जाम्बालाय नोंखौ जेबो बुंलाब्रा आङो होमबाना आंनि जाहैखानोसै नालाय आं दंसैब्रा बेफोरखौ नों सिन्था खालामनांला नों हरदोल' नाम्बार आंनो बा आसोला लामा थांसै आरो बा माथो ओमफ्राय नोंसोरल' लानांगौ जाहैबाय आरोना आंनि बे खालि गोसोफोरखौ नोंसोरो माथो सुफुंनानै होनो हायालाय सासे बिजाबाय थाबाय आं बेखौबो होनो हाया बोरैबा थाग थिग हनै राकेटखौ बुंफ्लांनाय आङो बुंफ्लांब्ला बेखौ मोननाय नंबावासोमोन आङो बेबा जाबावगौना जाबावा दाबा भाइ मोजांखौ रायना लाखालै उनाव फसायगोनबो नङाब्ला
बाराद्राय जोरिमाफोरखौ नायनानै लानो नाङा एसे थान्दा थान्दा गुमा गोथावफोर बायदिफोरखौसो नायनानै लानांगौ जोंफोरखौ नायलाय जोरिमा जोजाजोबनानै खानायफ्रानो थिया थिया जागुलायबाय जोंना गला जोबथारबाय जों बायदि जानाङालै भाइ बुंखाबाय आङो एकदम मोजां होनानै लाखाथार सोरनि हिन्जावालाय जोरिमा नङाब्रा भाइफोर बयनिबो हिन्जावा जोरिमा गोजाजोब बे जोरिमाफोरखौ थान्दा खालामनांगौबा बे जोंनि खोथा जाहैबाय आरोना ना मा बुङो बाब नों बुंनो हागोन बिसोरखौ जाम्बा देन्जारसो बिसोरो जै खनसे बोरैबा चान्स मोनफ्लांबाय बुंनो होमबाथाय नोंखौ गन्थं मोखां मिन्थिनाय नङा जेरावबो जोख्रबला जोबखागोन थोद आंहा दा देन्जारसोलाय सयथिबो माबा बुंनांगौ माबाल' बुंफ्लांदो ओमफ्राय खोनासंदो नोंहा एकदम खुसिंग्राफोर बायदि बुंखायो खोमा रिं हाबलायखायो खोमाथ' बुजायफिननो नाजाबाथाय आरो बुजायजालाबो गावनियासो एकदम जाहैथारसै एकदम रानि बायदि जाथारसै होमबाना एकदम बुंजालाबो माबालाबो बुजायजालाबो गावसोरनो एकदम बुजिना जाखाथारो भाइ मोजांखौ नायना लाखालै फां फुंखौ दा लाखा जों दा मोनबाय नालाय जों मिथिबायब्रा नोंखौ मोजांसो बुंदोंब्रा जोङो फाग्लाफोर नोंसोर बुंबाय थाबानो आंखौ सिगिबाय थाबायसै नामाब्रा दासिगोलै भाइफोर एकदम लांदां जायगाखौ आबुं खालामनांगौ आंहा बेखौसो साननानै आङो आबुं खालामनो नागिरदों दालाय नोंसोरबो आबुं खालामनो हाया नै राखेबा आबुं खालामनानै होहां बेयावबो माबा माबि सिगि सुख'सो खालामबाय थाबायब्रा नोंसोर आंखौ नंमारगौना नंमारा जाखो नंगौलै भाइ दे लानाय नालाय नोङो आबुं खालामनानै लाग्रो दे ओमफ्राय उनावहाय मिथिगोन एसे एनैयालाय जाखायोलै भाइमोन बेयावलाय माथोब्रा हिनजाव मानसिफ्रालाय बिदिनोखा माथो एसेखौनो एसे खालामखायो बिसोरो ओमफ्राय मोनसे खोथा खोनादों आङो माथो हिनजाव मानसिफ्रा गावसोरखौ साइस नुथारदों मोजां नुथारदों होनबालायनो बिसोर बिराद खुसि जाथारनो माथो नंगौ नङाथाय दा नोंसोर खोन्थालायदो नोंसोरसो गार्लफ्रेन्ड दङ नंगौ माने नङा जानो बाब गावसोरखौ बुंब्ला ओरैबायदि माने खुसियानो हाथायानो गिदिर गिदिर ओंखारनायानो माने जोबख्लोबनो रोंफिनखाया बिसिना बिदि होननाय खोनाबाथाय ओमफ्राय ओरैबो होननाय खोनादों आङो गावसोरखौलायनो एसे गोसोम जाबाय नोङो दिनै बा एसे लोदो जाबायलै नोङो होननाय बुंबालायनो बिराद रागा जोङो नंगौ माथो बेबायदि बुंब्ला बिराद रागायानो ओरैबायदि थिं जोंखाय जाहैदों बिसोरो नंगौ नङाथाय खोन्थालायदो दाना हाब आसोलसोलै नोंबो माथो बहानिफ्राय खोनायोब्रा नोंलाय बबेनिफ्राय मोनो ओमफ्राय गोसोथोनाय गैयासो होननानै बुंदों नोङो मा बेफोरखौलाय बबेनिफ्राय खोनाबाय थाखो नोंलाय आं खोनायो मा दंब्रा गासिबो खोनाजोबो आङो नङा बेखौल' खोन्थालाय नोंसोरो मा बुङो राखेब नोंहा आंलाय मा बुङोब्रा बिसोरलाय बिदिनोखासै आरोना एसे नंखाय खोथाफोरखौनो रागा जोंखायो माथो सिख्लाफोरनि गोसोआलाय मोजांखौल' नागिरखायो माहाथो गाज्रि बुंजानो सुखुयोब्रा हाब आंना हले देन्जारसो दाख्लि होनबाय आङो हाब नोङो माइ गायहैनानै एसे सोमबायलै मानसिया होननानै बुंबाय आङो बिदि होननायखौनो जा बाब खोमायानो बुंजोबनानै एकदम ओरैबायदि बुंखादों आंखौ ओरैबायदि बुंखादों एकदम जाहां खाथियाव मोनब्ला जागौसोमोन खोमा आंखौ ओमफ्राय आं बुंबाय हामा एसेबां माने एसेबां बुंनांगौब्रा हिनजाव मानसिफोरा एसेबां खुगा बेखेवनो नाङालै सना होननानै बुंनो जाथारबाय आङो खोथाखौनो खोनासंलाब्रा आंनिखौ मा बुंबावगोन ओमफ्राय रागा जोंनानै फनखौ गोजानावसो दोनबायलां मा बुंबाय थाथों होननानै नंमारगौना बेबायदिनो नंगौब्रा नों लानो नायदोब्रा नों लाबासो मिन्थिसिगोन नोंसोरनि बुंनायाबो नंगौ खोमा आं बेखौ मिन्थिया ओमफ्राय गासिबो हिन्जावाथ' बेबायदि जाजोबनाय नङाना गासिबोलाय बहा जाजोबनोब्रा भाइ ओमफ्राय बिदिनो मानसि नायै मानसि सोरबा बायदिया खरा सोरबा बायदिया नम्र नायनानै लादो नोंथांनिया मोजांब्लाथ' मोजाङानोसै जोंना हले मा बुंबावनो ना गान्दला ओमफ्राय नै मोनसे खोथा गोसोखांलायबाय आङो ओमफ्राय माथो सिख्लाफोरनि खानाया खिंख्रिबालायनो रागा खरा जायो ओमफ्राय खानाया सिदाबालायनो माने रागा खरा जाया नंगौलाय बेबायदि बा बेखौलाय नोङो बोरै मिन्थिबावगोन दालाय मालाय आजिखालिनि सिख्लाफोरा बिउटि पार्लाराव थांनानै खानायफोरखौ खिंख्रिबाबो सिदा खालामहैयो सोरनि खानाया खिंख्रि सोरनि खानाया सिदा बेखौलाय बोरै हमनो हाबावनांगौ नोङो दा खानाया जोनोमनिफ्राय सिदा फैनाया फैखायोखा ओमफ्राय जायफोरनि खानाया खिंख्रि मालाय थाखा फैसा गोनांफ्रा मालाय बिउटि पार्लाराव थांनानै मालाय सिदाबो जाहैयो बेखौथ' सिनायनो गोब्राब जासिगोन ना दा नोंथां ओंखायनो आं नोंनाव खानाय सिदाखौसो बिखादोंब्रा ओमफ्राय खानायालाय माबायदि खोन्थादो दाना बेनालाय खानाया सिदायानो ओमफ्राय खानाया बारा गोलाव नङा आरो एसे गुसुंसो ओमफ्राय नायलायदो नोंसोरो मारै हामथारबाय खानाया सिदाबा हामथारबाय थंब्रैबाबो अरजाला खानाया सिदाबानो जायो सिदा खानायफोरा रागा खरा जायानोलै हाब रागा खरा हिनजावफोरखौ गियोलां सयथिबो जाया नङा आंजों बेबायदि दे ओमफ्राय राखेब नाम्बार हरदों आंनो ओमफ्राय रायलायहरनोसै आङो ओमफ्राय माहा लोगो हमहैयो
उनावहाय नोंसोरनो खोन्थालायनोसै आङो ना मा होनो दे बिदिब्लालाय लिरना लादो दे 5.140.3 औ बेनो नाम्बारा जाबायना औ जाबाय हाब सेभ खालामना लानोसै आं जिउनि रानि सनाखौ वाट्सएप प्रफाइल दोनना दोनाखैबा नायनांगौ वाट्सएप प्रफाइल दोनदोंमोनलै मानसिया सोलायखोसो ना माखोसो थाय दाबा साइसब्रालै हिन्जावा साइसमोनलै बाब एसे मोदोम गोनांबाबो साइस नुदोंमोन आं मानसिखौ माथो मोदोम गोनां थादोंब्रा फट'आव लायो ना मोगथाङाव मोदोम गैया नामा होद मोजांलै मोजां जाथारबांगौलै हे भगवान जाथारबांगौ दे रायलायनायदो सिख्लाया हले मोजाङानो गाज्रि नङा एसे बुजिनाखा सिख्लायाबो ओमफ्राय बारा फांफुंखौ सुखुलाबाया आरो मानसिया एसे मोजाङै रायलायदो नायलाय गान्दला ओमफ्राय खिग्रुमा सिख्लाया मोजांलै ना साफा मोनब्रा ना नायलाय साफाब्रा एसे दे भाइ मोजांखौनो मोनदो मोजाङानो जादों दे मोजां गुफुरानो सिख्लाया मोजांलै ना र' लोगो हमैनायनि ओमफ्राय लोगो हमैखांनानै आं फट' खेबना लाबोगोन बिखौ ओमफ्राय माबायदि नोंथांमोननो खोन्थाफैगोन आं उनाव ना जायोब्ला अमा बेदर जाहोनांगोनलै भाइ एकदम बियारजों अमा बेदरजों दे नोंसोर बेखौ टेनसन खालामनाङा ना आं जाहोगोन ना जा गोथोंल' माबार जाथारबांगौ जाथों होननानै बोर बिब्रा दे भाइ सोर एकदम नैबे भाइनि लांदां जायगाखौ आबुं खालामना हरथारदो थाब गोसोफ्रा गोजोनलाबायथोंसै आमा दानिया खोन्थादो नोंसोरलाय माबोरै दं हिनजावफ्रा मानोथो नांलायबाय थानांगौ जाखो लाबोदोब्रा लाबोदो बारा गोबाव दोनजालाबाया हिनजावफोरखौ फाग्ला दानो लांनानै माखौ जाहोनो जेखौ जायो बेखौ जागोन मालाय लाबोबानो जायोना जों होगोन हाबाखौ धुमधाम हाथासुनि खुंलाबायना होनोसै ना मा होनो औलै भाइ लाबोबानो जायो दानिफ्रायनो मा होनखायोबा नोंलाय मा मिथिगौब्रा र' मोनग्रोथों नोङो उनाव मोनबासो मिथिसिगोन राखेब सिख्लायावलाय मोजांमोन दे आं हले फसायबाय सिख्लाखौ ओमफ्राय नों बुंहरदोल' सेंग्राया मोजां नंगौना नङा ओमफ्राय सेंग्राखौ फसायदोंना फसायाखै होननानै सोंगौलाय नोङो ओमफ्राय आं हले फसायबायना खोन्थाहरदो नोङो दे जागोन आं दा बुंहरगोन आं दे ओमफ्राय माथो हनै टाइमाबो जाबाय जोंना आइया दानो आंखौ माबाथारगोनलै रायथारगोन थांसै आङो ओंखामबो जाबोआखै आङो फुंनिल' ओंखाम जाना फैदों आङो बेलासिनि ओंखाम जायाखै बिदिब्लालाय थांलायलायनोसै आङो थांग्रोसै नोंसोर दा थांथ'दो ना मा होनो दे आं दसे थानानै थांसै औ आंबो राखेबजों ज' थांफानोसै नों थांग्रोदो आंहाबो बैसिनाव माबा लांफानांगौनो माबा लांफानो थिनदों दहाय आइया बेखौ लांनानै थांसै आङो नों थांग्रोदो दे होमबालाय आं थांग्रोसै ना हाबानिया देरबायलै माथो बा आसोला नोंनाव हिनजाव बिगुलायथारदों आरो औलै दाख्लै आंनि हस्टेलाव थांदोंमोन मानसिया ओमफ्राय बोरैबा रायलायनायाव हिनजावनि खोथासो स्राय ओंखारलांबाय ओमफ्राय सासे सोरबाफोर दंबा बायो नामा होननानै बिबायसो आंनाव ओमफ्राय दा आंबो बुंदोंबाय आरोना आंनि गार्लफ्रेन्डनि सासे लोगो दंमोनलै बेबो होननायखाय आंबो जेनेबा खोन्थाबायमोन आरो गावनो बिदि सिख्ला सासे दङमोन फसायगोन ना फसाया होननानै ओमफ्राय दा हनै गाव फसायबायबालाय मोजाङानो हिनजावाबो बांद्राय इसेबां गाज्रि नंखाया मोजाङानो मोजां न'खरनियानो हिनजावा मोजां जाबाबो गाव जुदि मोजाङै लाखिनो रोङोबाथ' मोजाङानोलै ना मा बुङो भाइ ओमफ्राय गावहासो हनै फांफुङा एसे बारा जायो